बे पवित्र बे दा जन्तु आब' फैसालिखौ लाना खारनाय थगायसुला फ्रड इडियेटखौहाय थाख्ला खानाय सिननानैहाय बाजाराव फिदिं हिनजावसाफोरखौल'सो खालि दाय मोनबाथाय बुयो सुयो नाथाय हौवासाफोरनि थाखायबो गोख्रों आयेनखौ ला रायजोफोर मानो होनब्ला आखाइ थाइसेजों मालाबाबो आखाइ खबजाया मिन्थिबाय बे हिनजाव थासान्दियाव गुबुननि हिनजावखौ मा बिमा खर'नि गोसो थोनाय बेलाय मा गोसोजों गोसो थोनाय बेनि हिनजावनिया बुस्थुआ बेलेग नामा जे बे आब' फैसालिखौ मानि थाखाय बियो माने माबा खालामदों मिथिगौ नामा बिनि धन सम्पतिखौ नायनानै मोनगौबा थाखा फैसा मोनगौबा साननानैसो बे आब' फैसालिखौ बरायना लादों बियो ओरैनो बरायाखै आब' फैसालियालाय मा खमि बिनावलाय धन सम्पति न' बां दङ हौवायाबो इमान हेन्डसाम हौवा बे पवित्रआनो मोहनि होथारदों बियो बे पवित्रआनो मोहनि होनानै धन सम्पति मोनगौबा माने बेखौ लाथारनो थाखाय नङा बेखौ इउज खालामनो थाखाय आब' फैसालिखौ इउज खालामदोंमोन बे नाथाय आब' फैसालिनि गोसोआ मोजां नालाय माने गोसो थोथारबायदां ना माने दानि जुगावहाय बांसिनहाय नुनो मोनो जे गोबां बे बादुला हौवाफोर मावना जानो रोङिफोरा माने गोनां हिनजावफोरखौ बरायना लानो सानो थिग बेबायदिनो बे पवित्रआबो माने आब' फैसालिखौ बरायनानैहाय लानायसो बियो बे माने सलिनो थाखाय बेखौ टाइम पास इउज खालामनानै बेनिफ्राय ब्लेकमेल खालामनानै फैसा रां बख'लनो थाखायसो आब' फैसालिजों माबायाव रिलेसनाव थादों बियो साला नाथाय आब' फैसालिया बारसोमबाय अनद्रायबाय अननाय मोनद्रायनानै आब' फैसालिया बारसोमना लाबाय बे पवित्रखौ ना लांफासिनानै बाजाराव फिदिं रायजोफोर होमबासो बे जाय मालायनि हिनजावखौ गोसोथोग्रा हौवाफोरा एसे गिनाय बायदि गावनि हिनजावखौ देलायहोआ गुबुननि हिनजाव देलायनायखौ मोजां नुसिगोन बरायनो नाजासिगोन गोदै रावजों बाजै सना माबा सना होनानै बरायनो नागिरग्रा गोसोथोग्रा बेफोरबायदि हौवाफोरखौ थाख्ला खालामजोब बाजाराव फिदिं सेन्देल गान बे पवित्र बेखौ भिडिअ लाबोनायनि सायाव जोबोद मोजां मोनबाय आङो दा गोबां भिडिअ बानायदों नङा होमबा दा सोरबा बानायदों दा फ्राय वान साइड भिडिअ बानायनाय जादों बेयो राइट खोथामारना फैसालियाथ' बिराद दायनिगिरिखा फैसालियाथ' बिराद लबि मानसिखा बा लबजोंनो बे दिनै खैफोद हाखराव गाब्रबाय नाथाय बेखौ थगायनानै जाय बिथाङा लाना खारदों बेबोथ' महा देरसिन दायनिगिरि दिनै जुदि बिथाङा बेबायदि गोदै नालास देखायामोनब्ला कररपति लाखपति देखायामोनब्ला दिनै फैसालियाबो बेबायदि गाब्रनाय नङामोन खोमा खारन नोङो नाय आंबो दिनै बिथांजों रायज्लायनानै मोनदों बिथांजों आंबो सावरायदों दिनै फनाव नोंथांमोनाबो खोनादों जानांगौ ना दिनै आंखौनो बियो माबायदि थगायदों बियो होनबाय बर' राव रोङा नाम्बार वानाव बर' बिमा रावखौ बे नेग्लेक्ट खालामदों नाम्बार वानाव बियो बर' रावखौ नेग्लेक्ट खालामदों बियो होनदोंना आं बर' भाषा रोङा खोनाखाबाय दा लांसुनिया पवित्र बसुमतारी दिनै गोबां दिनै माखासे जोंनि हिन्जाव माहारिफोरा खालि फैसालि लागातार फैसालिनि भिडिअखौ बानायदों नाथाय फैसालिया दिनै माखासे सैथो खोथाखौ बियो बुंना लायोना दुगा नालाय बेहा एसे बिराद बिहा गावबो बिराद प्राउड ना मानसिया दे कररपति लाखपति थैबाबो जानो गैया थैबाबो जोबला बेफोरखौ माने बै व्यक्तिया जेरै बुंदोंमोन दै नाथाय बै बुंनाय व्यक्तिखौसो बियो बुंदोंमोन नाथाय सोरबा बे बुंनाय रेकर्डखौसो हगारबाय एक्चुअलि बे गावनि दुगायावनो बांद्राय बेहा बेबायदि भाइरेल खालामजाबाय दिनै दाय खैफोदा अनेक फरजानि दङ जितु खैफोद जितु जाब्रनाय जाथाय होनना बुङो ना दिनै गोबां आलादा माने मानसिनि जिउआव खैफोद फैयो खैफोदा ओरैबायदि दिनै नाय नोङो सोरखौबा मा होनो बुथारफ्लांनाय हारसिं सुइसाइड जानाय बा सौदावनानै थैनाय हठात लोमजाब्रबनानै थैनाय हार्ट एटेक जानानै थैनाय बा बिदिनो सिखाव खावफ्लांनाय बा बिदिनो दिनै देहानि लुबैनानै खारनाय नङा होमबा बेबायदिनो फरजा मानसिनि जिउआव मालाबा खैफोद फैयो नाथाय खैफोद फैदों होननानै दिनै सासे दायनिगिरिखौल' नारसिनबा एसे आलादा नुयो आरोना आरो लोगोसे दिनै बिथाङा सोरखौबा बुथाराखै सोरखौबा
अयनाय खालामाखै दिनै रावखौबो खहा खालामाखै खहाया बेल' बिथांना गावनि न'खरजों खहा गावनि जिउखौ खहा बर' हारिखौ खहा खालामदों बर' हारिखौ मान सनमान जादों बेल' खहा बेना नाथाय बिथाङा दिनै सोरखौबा बुथाराखै बिथाङा सोरखौबा अयनाय खालामाखै नाथाय नंगौ बिथाङा हारिखौ फाननाय जादों बर' आइजो बर' माहारिफोरखौ अयनाय खालामनाय जादों लाजि फोनांनाय जादों नाथाय माखासे मोननै साइडथिं नायोब्ला सबनिसाय दायनिगिरिसिना जाहैबाय सोर पबित्र बिथांनि पान कार्ड सान कार्ड दाख्लै आंनो खेबनानै हरजोबदों फैसालिया आरो फैसालिया दिनै गोबां आंखौ भिडिअ लाबोनो होदों अननानै प्लिज S.Joking आंनि बागै बुंनानै हो दिनै आङो जि बुंदों आं आन्दायनांनाय सासे फैसालि आं थगायजानायाव दिनै आंनि लबाव आंनि लुगैनाय बांद्रायावनो आं दिनै बेबायदि खैफोदाव गोलैनांदों नाथाय आं भिडिअ बानायाखै दा नैबेनो आरो साननांगौ गोनाङा दायनिगिरि जादों होननानै दायनि जादों होननानै जाय बेक्तिया दिनै खैफोदाव गोलैदों होननानै बे बेक्तिखौबो दिनै साजा होथारनांगौ बा बेखौ आलाय सिलाय खालामनांगौ बेबायदि माखासे जोंनि समाजाव दङब्ला गारलायनांगौ आंनि साननायाव दा बिथाङाथ' गावनि भुलखौ दिनै एसास जाबाय गावनि गोरोन्थिखौ गावनि गासैखौ दिनै गावनि सिखार जाबाय नङा होमबा बेनिखायनो दिनै ससियेल मिडियायाव फैसालियाबो फैनानै थाबैनो गावनि दाय गोरोन्थि भुल आरो गावनि गासै बे जानाय जाथायफोरनि सायाव क्लियारिफिकेसन होनांगौ अब्लासो रायजोआ बुजिगोन नोंनि बे फन रेकर्डनो बहाबा गोदै थानानै बुंनायखौ रावबो फोथाया दाय जाबायब्ला नों दिनै समस्त बर' रायजो साफ्रोमनावबो नों गावखौनो गथाय निमाहा बि अब्ला रायजो राजाया बुजिगोन अब्ला रायजो राजाया नोंखौ निमाहा होथावना नंगौना नङा नोंखौ क्षमा होथावना नंगौना नङा अब्ला बिसार खालामगोन जों दिनै थोंजोङै नाहरोब्ला दिनै जोंनि बर' समाजा लाजिनांदों बे मोनसे नाथाय बियो जिबायदि खहा रावनिबो खालामाखै खहाया जादों बिसोरनि सनानि नंखरा बायफ्लेलांजोबदों आरो रायजो राजाखौ असनमान खालामदों दा माखासे मानसिफ्रा नै बेफोरखौनो आं दा बुंसै फैसालिनि सायाव आंखौ बिराद भाइराल जानाय बा बिदिनो बायदि बायदिनि सायाव आंखौ दिनै गोबां भिडिअ लाबोजानो लुबैदों सानै मानसिल' आं नामखौ बुंला खुगायावनो थैगोन आंखौ होनहरदों कमेन्टआव फैसालिनि नों मानो भिडिअ लाबोनो हायाखै S.Joking नों गोबां मानसि जानो गैयिफोरनि थाखाय नों भिडिअ लाबोयो नाथाय फैसालिनि थाखाय मानो लाबोआखै थौले मेलेम नों जि खोथाखौ बुंदों सासे हिन्जाव माहारि जानानै हिन्जाव माहारिनि बिमा माहारिनि आखलफोरखौ मालाबा दोनखुमानोबो रोंनांगोन भाइराल जादों होननानै दिनै भाइराल भिडिअखौ फोलानायालाय माथो मोनदेरनाय दङ गाज्रि जादों होननानै गाज्रिखौ समाजाव दिन्थिसारनानै माथो मोनदेरनाय दङ जेबो लाब गैया मा खामायदों नों आंहालाय फेसबुकआव इउटिउबावलाय बेखौ लानानै सोरबा सासे बेक्तिनि जिउखौ जाथारनांगौ बे नङा लाइफखौ जाथारनांगौ बे नङा खुगायावनो थैगोन नोङो सानै हयै खोथाखौ बुङोब्ला नोंनिनो मोजां जाय खोथाया नोंनि थाखाय बिराद बिस नों बुंदोंना मा दङ नों मानो लाबोनो हायाखै फैसालिनि भिडिअ दिनै आं बुंगोन दिनै आङो बिनि फिसायजोंबो रायज्लायदों गावजोंबो रायज्लायदों आं बिनि फिसायजों जथेस्थ रायज्लायो दिनै अलरेडि मालाय गावनि फिसायानो सिगांनियानो बुंदों ससियेल मिडियायाव मानो होनो नाङा आरो आंबो होआखैबो बिथाङा दिनै ससियेल मिडियायाव ओंखाराखैबो गावनि हिन्जावखौ नागिराखैबो लेंहराखैबो गामिनि समाजफ्राबो गामिनि रायजोफ्राबो लेंहराखै नागिराखै नाथाय सोर नागिरदों बेखौ दिनै सोर नागिरदों ससियेल मिडियासो नागिरदों बेखौ गासै ससियेल मिडियासो बेखौ नागिरनानै मिथिहोनानै दिनै बिथाङा गोबाव समाव मिथिनो गोनां दंमोनब्लाबो जि गावनि USA नि बयफ्रेन्डखौ गोबाव समाव मिथिगोनब्लाबो दिनै बे हठात आंनि बुंनायाव मिथिबाय नङा होमबा दा बे फैबाय दा दिनै लाबोयैनि जाहोना मानो दिनै न'खरनिफ्राय एलाव गैया खुनु मोनसे फेसबुक इउटिउबाव होनो थाखाय
खुनु उइदाउट पारमिसनाव नों दिनै मानो खामानि मावनो हाया नोङो दिनै सोरनिबा फेसबुकआ मानो दिनै कपिराइट मानो बिदि लक जानानै थाजोबदों दा बेखायनो आं सानो आंनि होनायनि रिजनाबो बेनो नोंगौ आं सोरखौबा गोबां लाबोयो जायखौ हामजाथाव नङा बेखौसो आं लाबोयो फैसालिनाबो जथेस्थ समाजनि मान सन्मान हाजोबदों नाथाय बे नङा जे बिथांखौ लाबोथारनांगौ ससियेल मिडियायाव बिथांनि बागै फोरमायना होनांगौ बे नङा सिस्टार नों बिराद बांद्रायगासिनो दङ खोथाखौ सानै हयै बुं नोङो जा खोथा बुंना लादों बे नोंनि बिराद गोरोन्थि मानो थाखाय लाबोनो हायाखै मा खोथा दं नैबे खोथाया नोंनि बिराद बिस बेखौ नों गोसोआव ला आं नोंखौ वार्निं होनानै दोनबाय दा जोबनायाव आं बेखौनो खावलायो समस्त बर' रायजो राजा साफ्रोमबो नोंथांमोना गोरोन्थि बुजिनो नाङा सोरबा फैसालिनि जानानै आं भिडिअ बानायाखै सोरबा न'नि जानानै आं भिडिअ बानायाखै जोंनि बानायनायनि जाहोना दिनै बाराय आङो रिकुवेस्ट खालामहरबाय फैसालिया आंनि बागै भिडिअ एसे बानायनानै होदो जाहाथे जाय बुजियिफ्रा बुजिथोंसै आरो बुजिनायफ्राथ' बुजिखासिगोन बे बिथांखौ मिथिहोनो थाखाय आं बेखौ लाबोबाय नाथाय फैसालिखौबो आं खावलायो दायनिगिरिया नोंसो दायनिया नोंसो हायोब्ला नों ससियेल मिडियायाव फैनानै गासिबो रायजो राजानावहाय निमाहा बि नोंनि दायफोरखौ सिखार जा नोंनि भुलफोरखौ सिखार जा बेनो आरोना थेंक इउ